बेबस्थायाथ' दिनै बेलासियाव सौहैनाय हिसाबै मेन पइन्टआव जेरावनाखि बायफ्लंदों बे बायफ्लंनाय जायगायाव थांनो हायाखै गाबोन फुङाव जोङो नायबावनि मेन पइन्टआव थांनो हायो नामा आरो जुदि डाइभार्ट खालामनायनि माबा मोनसे पसिबिलिटि लामा जुदि दङबा बेखौ थाबैनो आखायाव लानाय जागोन सार बेथ' टेम्परारि जाबाय जेनेबा पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय पार्मानेन्ट सलिउसना जाहैबाय अलवेज बियो हायार अथ'रिटिनि काम दा माबायदि लेभेलाव मारैहाय पार्मानेन्ट सलिउसन खालामनो हायो बेखौ जोङो हायार अथ'रिटिनाव जनायनानै बेफोर बेबस्थाखौ निस्सय माबा मोनसे लानाय जागोन रिलिफ केम्पआव थानायनि थाखाय सार बेबस्थाफ्रा रिलिफ केम्पआव थानायनि थाखाय जेनाखि बेबस्था बे बेबस्थानि जेनाखि मावनांगौ डिपार्टमेन्टेलि बेखौ मावगासिनो दङ जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआबो फैदों पाब्लिक हेल्थआबो फैदों दै लोंनायनि थाखाय बेबस्था खालामनानै होनो थाखाय बिभिन्न जोंहा एनजिअसफोर दं बिथांमोनहाबो फैदों जोंना एबसुनिफ्रायबो हेल्प खालामदों जोंना पार्टिनिफ्रायबो हेल्प खालामदों आरो बेबायदियैनो रिलिफ केम्पआव जेसेबां नांगौ जानाय जेनाखि खा सुबिदा बेफोरखौ होजोबनाय जागोन आरो मोनसेबो आंखाल जानो नाङा होननानै आं सानो दाथ' बे वेस्टेज जेनाखि इन्डास्ट्रिनि जेनाखि वेस्टेजनि खोथा बुंदों बे जाबाय इन्टारनेसनेल मोनसे इस्यु दा बेखौथ' जोङो आसाम गभर्नमेन्टनो जनायनांगोन आसाम गभर्नमेन्टआ दिल्ली गभर्नमेन्टनो बा गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जनायगोन बिनि उनावसो बिनि जेनाखि स्टेप बेखौ लानो हागोन इलेफेन्ट कनफ्लिक्टखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ खुब सम्भब मोनसे जेनाखि टेकनिक आजिखालि टेकनिकेलि इलेक्ट्रिकनि माखासे फेन्सिंनि बेबस्था माबा माबि थायो बेखौ लानाय जागोन